जेबो लाब गैया हिनजावफोर जेबो लाब गैया आंबो माने खानसे एसे लोंनाय निसा मुवाखौ लोंना लानानै मोनसे भिडिअ माने दखना लांगा गाननानै आंबो बिदि बानायफ्लांदोंमोन आरो बिनि थाखाय आंबो गासैखौबो निमाहा बियो गोबां लाजिदोंबो गोबां दुखुबो मोनदों गोबां बोरैबा मोनदों खर'फ्रा खेरें मेरें सालाबायदों आङो दाख्लै बावैसो सिगां लान्थं जुग गोदान मडेल गान ओंखारनायाव आङो दखना बोखोनानै मोसादोंमोन बे मोनसेल' मोसादोंमोन आङो आरो बे आं मोनसेल' मोसानाय आं अखानायैनो आङो लोगोफोरखौ गासैखौबो आङो सरि बिदोंमोन आंनि गोरोन्थि जाबाय होननानै हेलौ आंनि गासैबो फेसबुक फेमिलिफोर गासैबो फेसबुक फलोवार्सफोर आरो नायगिरि बिथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि सोमोन्दै नोंथांमोनहा बयबो दुखु मोनदों नालाय बयबो बुंहरदों नालाय आं बिनि सोमोन्दै भिडिअ लाबोनाय जाहैबाय आरोना आं दा बेखौनो बुंनो सानो बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं नोंसिनाव आखाइ खबजबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय आरोना जाहाथे आंखौ निमाहा होदो सानस'नो हायैयाव मिथिस्लाबैयाव लाबोफ्लांबाय माने बेबायदि जागोन इसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन आरोना भिडिअखौहाय एसे एन्टारटेनमेन्ट खालामनो होननानैसो लाबोनाय जाहैदोंमोन आरोना इसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन दा बिनि थाखायनो आं निमाहा बिनाय जाबाय आरोना बै माखासे भिडिअनि थाखाय नोंथांमोनहा बुंहरबाय थादोंमोन नालाय भिडिअ लाबो होननानै बिनि थाखाय आं भिडिअ लाबोबाय भिडिअआवहाय आं भिडिअनि गेजेरजों बयनिसिमबो आंनि फेसबुक फेमिलिफोरनिसिम बा नायगिरि बिथांमोननिसिम आखाइ फारनै खबजबनानै खर' गंग्लायनानै आं निमाहा बिनाय जाबाय आरो दे आंखौ बयबो निमाहा खालामदो भुल जाफ्लांबाय आरो आं मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो दे होमबा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय दे आं आरो इसेबां बुंनोबो रोङा लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन आंनि फेसबुक पेज फेमिलि मेम्बार्सफोर आं दा रायजो राजा गासै नोंथांमोनावबो आं निमाहा बिबाय आंनि मोनफा मोननै जाथावै भिडिअनि थाखाय आं दिनै निमाहा बिनाय जाबाय लोगोफोर आरो आं नेक्स्ट टाइम बेबायदि भिडिअ लाबोला सानस्लाबनो हायैयाव आं बिदि भिडिअ होफ्लांबाय बिनि थाखायनो आं खर' गंग्लायै नोंथांमोननियाव निमाहा बिनाय जाबाय निमाहा होगोन होनना आसा खालामबाय खनजिथा बर' आं बेरलांमारि अदलागुरि गामिनि पस्ट बदियागुरि PS गसाइगाव जिल्ला क'क्राझार आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंग्लायै निमाहा बिनाय जाबाय आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द' खालामनाय जाबाय इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन